हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब शेयार खालामनो नागिरदों आरो बेखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंबा मिथिनो मोननाय जागोन। दा बेयाव साहित्य एकाडेमिनिफ्राय बोसोरफ्रोमबो जोंनि बर' रावआवबो साहित्य एकाडेमि बान्था होनाय जायो लिरगिरिफोरखौ थुलुंगाखांनो थाखाय। आरो बियो मोननै रोखोमै, मोनसेया जाहैबाय जेनेरेल साहित्य एकाडेमि बान्था आरो बेजों लोगोसे नैथिया जाहैबाय लाइमोनफोरनो होनाय साहित्य एकाडेमि बान्था, जायखौ युब पुरस्कार होननानै बुंनाय जायो। दा बेनि थाखाय नोंथांमोननो मोनसे नटिस होबाय बिथांमोनहा देग्लाय 2023 मायथाइसिमनि एबा 2022 मायथाइनि थाखाय बेखौ सायख'नो थाखाय बिथांमोनहा बिथोन हरबाय आरो बे बिथोन बादियै नोंथांमोननि सिगाङाव बिथांमोनहा फोसावनानै होनाय जादों एबा बिथांमोननि फोसावनायखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो नागिरदों जे प्रेस बिबुंसार। बेयाव मा होननाय जादों जोबजासिम खोनासं। आरो नोंथांनाव बिजाब गैया, नाथाय नोंथाङा लिराखै एबा नोंथाङा लिरगिरि नङा, नाथाय शेयार खालामना हो जाहाथे गुबुनफ्रा मिथिहैयो आरो जोंनि गेजेरनिफ्राय सोरबा सासे मोजां लिरगिरिया मोननो हानाय जायो। दा बाहाय दङ प्रेस बिबुंसार होदों बिथांमोना बर' रावैनो होदों, जिहेतु 8 सिडुलाव हाबनाय बिथांमोना बर'निबो फोसावदों। बाहाय दं साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था 2023। साहित्य एकाडेमि 2023 मायथाइनि लाइमोन बान्थानि थाखाय गनायजानाय 24 रावनि 24था रावनि होनाय जायो, बेबो मोनसे। आरो 35 बोसोर एबा बेनिख्रुइ दुइसिन बैसोनि लाइमोनफोरनो भारतारि लिरगिरि एबा फोसावगिरिनिफ्राय बिजाब हांख्रायदों। लिरगिरिनि बैसोआ 2023 मायथाइनि 1 जानुवारियाव 35 बोसोर एबा बेनिफ्राय दुइसिन जाहैनांगोन होनदों। माने मेक्सिमामा 35, बेनिफ्राय गाहायसिनबो जानो हागौ। आर'जलाइ गथायनायनि जोबथा खालारा 30 सेप्तेम्बर 2022 आव जागोन आरो आर'जलाइ गथायग्राया गावनि बिजाबखौ गांनै कपि हरनांगोन आरो गावनि मुंसाइ थानाय, सहि थानाय, जोनोमनि फोरमान बिलाइ थानाय, आधार कार्ड एबा पासपर्ट एबा ड्राइभिं लाइसेन्स एबा भटार कार्ड होफानांगोन होनदों। आरो आर'जलाइ गथायनायनि सोमोन्दै आरोबाव मिथिनोब्ला साहित्य एकाडेमिनि वेबसाइट sahityaacademy.gov.in बेयाव मोननो हानाय जागोन होनदों। आरो बेखौ सुबिदानि थाखाय नोंथांमोननो डाइरेक्टलि डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेजों थांनानै नायनो हानाय जागोन। बेयाव पेजाव ओंखारहैगोन। बेनिफ्राय बुंदों बाहाय बिथांमोना साहित्य एकाडेमिया 2021 मायथाइनिफ्राय भारतनि रावनि 35 बोसोर एबा बेनिख्रुइ दुइसिन बैसोनि लाइमोन लिरगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय लाइमोन बान्थाखौ जागायजेनदों होनदों। थांनाय 2021निफ्रायसो बेखौ होनाय जादों आरो बे बान्थाखौ गनायजानाय भारतनि रावनि लाइमोन लिरगिरिफोरनो साबसिन हामसिन बिजाबनि थाखाय होनाय जायो। आरो बैफोर रावफोरा मा होनदों? असमिया, बांला, बर' आरो डगरी, इंराजि, गुजराती, हिन्दी, कानाड़ा, काश्मीरी, ओमफ्राय कोंकणी आरो मैथिली, मालायालम, मणिपुरी, माराठी, नेपाली, उड़िया, पान्जाबी, राजस्थानी, सान्थाली, संस्कृत, सिन्धी, तामिल, तेलुगु आरो उर्दु रावआव बेखौ होनाय जायो होनदों। आरो भारतनि लिरगिरिफोरनि साबसिन हामसिन सोरजिनो थाखाय बोसोरफ्रोमबो लाइमोन बान्थाखौ होनाय जायो। बे बान्थाखौ गाजा गोमजायै खुंनाय बान्था फोरबोआव होनाय जायो। आरो लोगोसे बेयाव बान्था मोनगिरिनो नोगोद 50,000 रां आरो लोगोसे तामानि मोनसे बिलाइ मान बान्था एबा मान बिलाइबो होनाय जायो। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बेयाव फोसावनाय जादों। दा जाहाथे जायफोर लिरगिरिफोर दङ, माने उन्दै बैसोनि, जायफ्रा फरायफुनाय एबा 35 बोसोर बैसोनि गाहायाव, बिथांमोननो शेयार खालामनो हो जाहाथे मिथिहैयो। आरो नोंथांमोनहा फोरमायनानै हो जाहाथे न'फ्राव बाहागि खुरमा बिदा फंबायफोर दंबा जाहाथे मोनहैनो हानाय जायो जोंनि सासे सोरबा गिदिर थुलुंगाखांनाय लिरगिरि बिथांमोनहा। दा बिनि दैथायहरनायनि थंखौ नोंथांमोना बाहाय मोननाय जागोन। गावसोरनि वेबसाइटआव हाबोबा मोनथिखागोन। गावस्रा डिटेल्स होखादों बाव हिन्दी, आरो बाहाय हिन्दीया जाहैबाय फर्म मा फिलआप खालामनांगौ बेनि सोमोन्दै बाहाय होनाय दङ। आरो इंलिश अपसनबो दंखायो। इंलिश अपसना नोंथांमोना नैबाहाय मोनहैगोन गाहायाव, एखेयावनो गाहायाव मोनगोन। बेयाव मोनहैबाय नोंथांमोना नेम अफ दा अथर, लिरगिरिनि नाम, नेसनेलिटि, डेट अफ बार्थआव प्रुफ एटाचमेन्ट, सेल्फ एटाचमेन्ट, जेरै अपसनेल कार्ड, आधार कार्ड, इलेक्सन कार्ड, पासपर्ट, ड्राइभिं लाइसेन्स, हाइ स्कुल लिभिं सार्टिफिकेट, बेफोर इडुकेसनेल क्वालिफिकेसन, बिजाबनि नाम, ओमफ्राय बिजाबनि नाम पेजनि नाम्बार, लेंगुवेज, बेफोरखौ होजोबनांगोन आरो गावनि एड्रेस। दा बेफोर दानिया बेखौ बबेयाव दैथायहरगोन नोंथाङा, बेनि जाहैबाय जुदि नोंथाङा गोबां जोंनि बर' थुनलाइ आफादनि बिथांमोनाबो बुथुमो, गिदिर लिरगिरिफ्रा जगाजग लाबा बिथांनिफ्रायबो हरनो हागोन। आरो डाइरेक्टलि बिथांमोना एड्रेस होदों मोनफा मोनफा लेंगुवेजनि हिसाबै। नैबाव दङ फार्स्टआव डगरी, हिन्दी, काश्मीरी, पान्जाबी, राजस्थानी, संस्कृत, उर्दु रावनि थाखाय नैबे फार्स्टनिया, जेखौ नोंथांमोना बेयाव नुदों। नाथाय जोंनि बर'नि थाखाय गाहायाव दङ। बर'निया जाहैबाय नैबाहाय नायदो, बर'निया जाहैबाय केलकातायाव दङ। नैबे बेखौ गोसोआव ला। बर'निया रिजनेल सेक्रेटारि, साहित्य एकाडेमि, 4DL खान रड, कलकाता 700025, टेलिफन नम्बर बेयाव दङ। आरो बेयाव नोंथांमोना नुखादों एसामिस, बेंगलि, बड', मणिपुरि, नेपालि, अडिया आरो
सानथालि बे गासै माखासे रावखिनिया बेखिनियाव एड्रेसाव हरनो हागोन आरो नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामनो हागोन जायफोरा गोसो। बेनिफ्राय अब्ला बुजिनो हाबाय नोंथांमोना बेयो मा खौरांमोन गुबुनफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो मिथिनो हानाय जायो आरो जायफोरा लिराखै नोंथांमोनाबो मिथिनो हादों दिनैनिफ्राय स्टार्ट खालाम लिरनायखौ फोसावनो नाजा आरो बेयाव जुजिनानै सानसे गावखौबो हिस्ट्रियाव थिसननो नाजाबानो जाबाय। एसेनोसै डिसक्रिपसनाव लिंक दं डाइरेक्टलि बिनि नायनो हानाय जागोन। गोजोन्थों।